आंनि नखरावबो दं बेफोरबायदि प्रब्लेमा माने बुंनो हाया आरोना नाथाय माब्लाबा समाव आंबो बुंनांनो हागौ जोंनि बर' हारियाव जौ लोंनानै गोग्लैसोनाय गोबां दङ गावनि नखरखौ साननो रोङै गावनि फिसाया मा मोनजादों मा मोनजायाखै गावनि हिनजावा मा लुबैदों मा लुबैयाखै बेफोरखौ मिन्थिनो रोङै गोबां दं आंनि नखरावबो दं लोगोफोर बेबायदि जौनि प्रब्लेमा आरोना आं उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोदों जौ लोंनाय नखरनि थासारिया माबायदि जायो बेखौहाय दासिमबो जोबनो थाङाखै सरि जोंबो खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा जाहैबाय जाथाया मोनसे आपडेटनि सायाव आं लानानै फैदों भिडिअखौ नायलांबाय थाबा नोंथांमोना बुजि मोनगोन स' भिडिअखौ जागायनोसै फार्स्टआवनो दा जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा रशमा ब्रह्मखौथ' गासिबो सिनायखायो जानांगौ बिथाङा सासे इउटुबार्स ओमफ्राय बिथाङा सासे फेसबुक क्रिएटर आरोना दा रशमा ब्रह्मखौ गासिबो मिथिखाबाय जानांगौ बिथाङा खारनानै दोङो 1 उइकनि बारासो जाबाय खोमा ना बिथाङा गोमाना थानाया दा गासिबो मिथिखायो निउसफोरावबो होखाबाय बिथाङा सासे हिनजावसा गथ' दोङोनो ओमफ्राय सासे हौवाबो दोङो अलरेडि मेरिड अलरेडि हाबा जाखानाय रशमा ब्रह्मआ दा गोबाङा बुंदों रशमाखौ बेफोरबायदि नुवामोन रशमाखौ बेफोरबायदि सानाखैमोन जे बियो गथ' गारनानै हौवा गारनानै जे गुबुन सेंग्राजों एबा गुबुन हौवाजों खारसनलांगोन बेफोरबायदि बाथ्रा गोबां मानसिया बुंदों नंगौ रशमाखौ बेफोरबायदि सिगांनिफ्रायनो बुङोमोन मानसिफोरा मा बाथ्रा बुङोमोन मिथिबायना माने रशमा ब्रह्मआ ब्रह्मना बे हिन्दुआनो अब्लाबो बियो माने सिन्दुर थुआमोन गावनि हौवा थासेन्दियावबो बे माने सिन्दुर थसेखौ लानो बायोमोन बे बाथ्राखौ गोबां मानसिया बुङोमोन नंगौ जोंबो गाज्रि मोनोमोन हाबा जाखानाय मानसिया जुदि सिन्दुर थुआबा बेखौ मा बुङो बेखौ मा बुजायो बेखौ सासे बिधुबा होननानै बुजायो एबा बेखौ सासे लंपट हिसाबै होननानै बुजायो मानो होनबा बे हौवा हाबा जानानैबो हौवा थानानैबो जुदि सिन्दुर थसेखौ थुनो बायोब्ला बेथ' ख्रिस्टान नङाना बेथ' हिन्दुसो हिन्दु जानानै जुदि सिन्दुर थसेखौनो थुनो बायोब्ला मा हाबा जानाय नाम थाखाय बेलाय हिन्दुनिया मा मिथिबायना हिन्दुनिया जाबाय सिन्दुरखौ नुनानैसो मानसिया हाबा जाबाय होननानै मोनसे सिन्दुरखौ नुनानैसो हाबा जाबाय होननानै गासिबो मिथियो दा बे सिन्दुर मोनसेखौ बियो मानो थुनो बादोंमोन हाबा जानायनि उनाव दा बैखौनो गोबां मानसिया सोंथि खालामोमोन आरोना रशमा ब्रह्मनियाव नायनाला सिगांनो बिथाङा माबायदि भिडिअ होयोमोन बेखौ ओरैबायदि मानसिया शेयार खालामदों दा गावनो लाजिना लाजियाबा भिडिअखौ नुनानै गाज्रि मोननो नाङा रशमा सिस्टार भिडिअ एसे बुंनाय थाङो गाज्रि मोननो नाङा नायनाला लोगोफोर नोंथांमोना ओमफ्राय आं एन महिलारिनि थाम्बनेलखौ होनाया जाहैबाय एन महिलारियाव जोबोद मोजां बाथ्रा बुंदों नोंथाङा नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोना बे सिस्टार एन महिलारिनि भिडिअखौ जाय नुवाखै नायनो हागोन आंथ' होरला बेयाव बिथांनि भिडिअखौ लानानै होनाय जालिया दा आं थाम्बनेला बेखौनो होनाय जादों एन महिलारियाबो रशमा ब्रह्मनि थाखाय भिडिअ बानायदों आरोना जोबोद मोजाङानो जादों गासिबो बानायनांगौ शेयार खालामनांगौ भिडिअखौ मिथिबायना दा रशमा ब्रह्मआ साननैसो सिगां मा आंनि नखरावबो दं बेफोरबायदि प्रब्लेमा माने बुंनो हाया आरोना नाथाय माब्लाबा समाव आंबो बुंनांनो हागौ जोंनि बर' हारियाव जौ लोंनानै गोग्लैसोनाय गोबां दङ गावनि नखरखौ साननो रोङै गावनि फिसाया मा मोनजादों मा मोनजायाखै गावनि हिनजावा मा लुबैदों मा लुबैयाखै बेफोरखौ मिन्थिनो रोङै गोबां दं आंनि नखरावबो दं लोगोफोर बेबायदि जौनि प्रब्लेमा आरोना आं उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोदों जौ लोंनाय नखरनि थासारिया माबायदि जायो बेखौहाय दासिमबो जोबनो थाङाखै सरि जोंबो माब्लाबा बुंनांनो हागौ जे आंनि लाइफनि काहानि आं गोबां खुसियाव थानो नाजायो मा खालामनो मालाय लोंथारोबा ना सोलायहोनोनो हायाबा नाथाय आंनाव माब्लाबाबो बेबायदि गाज्रि डिसिसन गैया जे बेबायदि आं माब्लाबाबो साना आं मोजां मावनानै देखायनो थाखायसो लामा लाबाय थायो आरो आं बयखौबो बुङो जे बेफोरबायदि प्रब्लेम जानानै खारग्राफोर दङबा
दाखार आरोना सान गावनि फिसा गावनि न'खर नोंनि हौवाया गाज्रिबा नों गाज्रि जानो हाया जेन'बा नोंनि न'खरा नोंनि गासिबो जाथि खुरमायानो गाज्रि जानो हाया नङा होमबा सासे नङा सासे नोंखौ सापर्ट होग्रा थायो बेनिखायनो बेफोरबायदि डिसिसनखौ दाला आरोना नों सोलाय जेन'बा नों मोजां मावनानै देखाय आरो हौवाखौबो सोलायनो खाबु हो बेनो आरो सोरहाबाफोर फिसा बिदि फरायफुनाय समाव बेबायदि न'खराव प्रब्लेम जादोंबा गोसो बायनो नाङा आरोना खस्थ'आ मोनखागोन जुदि फिसायानो बुजिथाराब्ला माथो खालामनो फिसानि फारसे सान नोङो जेब्लायबो आं फोरोंगोन आं बे फिसाखौ गोरों खालामगोन आं बे फिसाखौ खस्थ'यैबाबो आंनो ओंखाम दा मोनजाथों बेबायदि आं फोरोंगोन नैबेबायदि साननांगौ बाट नों गावनि फारसेल' साननाङा आंनि संसारा मानो बिदि खस्थ' आं मोजां लामा नागिरनोसै बिदि फिसाफोरखौ गारनानै न'खरखौ गारनानै बेबायदि डिसिसन लानाङा आरोना गाज्रि डिसिसन लानाङा मा बुंबावनो आरो बेनोसै प्रब्लेम थायो सोरनिबा न'खराव बेबायदिनो थाखा फैसा बांसिनानो थाखा फैसानि थाखाय प्रब्लेम जायो खोथा मिलायलायै अनलायनाय गैयै बिदियावहाय नाथाय जुदि बिसिबो फिसायबो गोरोबलायोबा थाखा फैसाया फैयो आरोना नोंबो बेबो हेल्प खालामो खोथा मिलायलायो दंबा दं गैयाबा गैया बेफोरबायदि मिलायलायोबा थाखा फैसायाबो फैयो खस्थ'यैबाबो दिनै ग्रोब गाबोन ग्रोब बेबायदि मिलायलाङो स' माथो बुंबावनो बेनोसै गासैनिबो गोसोआ थिग जाजोबा एखे जाजोबा सोरनाबा माने हठात सानस'नो हायैयाव गोरोन्थि मावफ्लाङो स' गाज्रि मोननो नाङा दिनै आङो बेफोरनि बेलायाव खोथा बुंबाय आरोना दा सोरबा बुंलायगोन गावखौ सानाखै नोंबो बेबायदिनो जागोन सानसे बेफोरो गासिबो इसोरनि माया इसोरा जा होयो बेनो आरोना इसोरा मा लिरनानै दोनदों बेनो जालाङो आरो जा जायो बियो गासिबो मोजांनि थाखाय जायो होननानै बुङो नाथाय बबेबा खामानियाव नोंनि रागा जोंनानै नोंनि कन्ट्रल खालामनो हायैयाव जाफ्लाङो बियो मोनसे एक्सिडेन्ट बायदि जों साननानै लानांगौ जायो गासैबो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर बेनोसै आंहा बुंनांगौ जेबो खोथा गैखाला बांद्राय बुंबा जानांगौ सिस्टारा गाज्रि मोनगोन दा गाज्रि मोननायाथ' गाज्रि मोनजाखागोन गुबुनजों मानो होनबा नोंबो गोरोन्थि नङा गोरोन्थि जाबाय सिस्टार एन्ड माबा रशमा सिस्टार ओमफ्रायो बज'बोबा बज'फिननो हायो मालाय हौवाया लिंफिनदोंमोन आरोना गथ' सासेनि मोखांखौ नायनानै फैफिननानै गोबां हौवाया रिकुवेस्ट खालामहरदोंमोन रशमा सिस्टारखौ दा नोंनि गोसोसै जोंबोथ' नोंखौ जबरदस्ति बोसथाबना लाबोनानै बज' होफैनो हाया हौवाजों नोंसोर सानैसो खोथा हौवा हिन्जाव बज'बलायाथ' जोंथ' रायजो राजा नायनायफोराथ' नोंसोरखौ जर जबस्थि बज'होनो हाया दा नोंथांमोना जुदि बज'बनो गोसोबा हौवा हिन्जाव मिलायलायनानै नागिरलायनानै रायलायलायनानै बज'फिननानै हायो आरोना थानो बेनोसै आरो नों गथ'नि अननाय दोङोब्ला हौवानि अननाय दोङोब्ला रशमा सिस्टार नों गावनि हौवाजोंनो फैफिननानै था रुजु रुमै नों हौवाजोंनो रायजो जाफै जुदि नों गथ'खौ अननाय दोङोब्ला गथ' सासेनि मोखां नायनो लुबैदोंब्ला नों न'आवनो फैफिननानै था बुजिबाय बैफोरबायदि आरोना दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय रशमा होननायल' नङा जोंहा गोबां खारगासिनो माबागासिनो ओमफ्रायो सासे मुस्लिम सेंग्राया जोंनि बर' सिख्लाखौ थगायनानै माबा खालामदों आरोना बे निउसखौबो नोंथांमोना नुदों नुवाखै मिन्थिला नुगासिनो आं दायो मोना आपडेट हिसाबै लानानै फैगोन नोंथांमोना नेना थाब्लानो जाबाय आरोना भिडिअखौ बेनोसै बर' हिन्जावफोरा बर' सिख्लाफोरा ओरैबायदि थगायजाजायो गुबुन हारिजों नुदोंना ओरैबायदि थगायजाजायो मा जाबावगोन आरो दे भिडिअ बेखिनिसै अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन जायफोरा चेनेलाव गोदान लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना होब्लानो जाबाय अके नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय